तामुलपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव बड'लेण्ड मुंख्लं सानखौ फालिदों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि 39थि मुंख्लं सान फालिथायखौ जिल्ला एबसुनि गाहाय मावखुलियाव सानसेनि हाबाफारिजों फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंनि समाव बर'नि माहारियारि आफाद एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय जायो आरो बड'लेण्ड मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव आलारि बाथि फोजोंनानै मुंख्लं सुजित नार्जारिनि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनानै बायदिजों लोगोसेनो मुंख्लं आरो माहारियाव होलांनाय बिसोरनि बिहोमाखौ लानानै गुवारै सावरायनाय जायो आरो जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिनि सामलायनायजों खुंजानाय सावरायमेलाव बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारि नुजाथियो आरो बिथाङा बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि उमेश दैमारिया बाहागो लानानै बुंथियोदि बर' माहारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावसोमलांनाय मुंख्लं बिर जोहोलाव आरो जोहोलावजोफोरखौ जों अरायबो गोसोखांनो नांगोन आरो बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानैसो बर' हारिया आथिखालाव बे थासारिसिम सफैनो हादों आरो बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो मेलेमजिबि आफाद गौथुम आरो खुंथाय गोहोआव थानाय सरकारा बर' हारिखौ सिगाङाव दोननानै हारि रैखाथि आरो जौगाथायनि खामानिखौ मावनो नांगौ होननानै बिबुंथि खालामो। दिनैनि मोनसे जारिमिनारि सान जे बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आरो सुजित नार्जारिनि जे मुंख्लं जानायनि 39थि मुंख्लं सान, बे मुंख्लं सानाव बयनिसिमबो जोंनि बर' माहारि आरो गासैबो मुंख्लंनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। आरो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे जे बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बे गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुंख्लं सानखौ लानानै दिनै फुंनि फिरफिला बिरहोनायनिफ्राय आरो लोगोसे सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनानै आरो सावरायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। आरो जों बयबो मिथिगौ बर' माहारिया जुजिनानै फैनाय मोनसे हारि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मोनसे हांख्रायनायाव 1987 मायथाइनिफ्राय 2 मार्चनिफ्राय जागायनाय आलादा रायजोनि बड'लेण्ड सोरजिनाय, बे आलादा रायजोनि बड'लेण्ड सोरजिनायनि जे सिमांजों दिनै बर' माहारिनि थासारिया, बर' रायजो राजानि थासारिया जे आथालाव सौफैदों, बे जोंनि फिथाइ। आरो दिनैनि समाव जों बयबो मुंख्लंखौ गोसोखांनांगोन, नाथाय बेखौ जोङो साननानै लानांगोन जे बै समनि जि दाबि, जोंनि गोनांथि आरो बे आन्दलनाव ओंखारनानै 5,000निबो बांसिन मुंख्लं जानायनि गोनांथिया मामोन आरो बेहाय मा जोंनि दाबिफोर दंमोन। जोङो मिथिगौ 92 चार्टार अफ डिमान्डआव जोंनि